खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोबां समफोराव बर'नि मोननै मैखोम रिजनेल पार्टी एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलो आरो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलो बे मोननैखौ ज' खालामनांगौ एबा खौसेथि खालामनांगौनि थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों दैदेनगिरिफोरा गोबां खेब खौसेथि जानांगौनि बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन। नाथाय दिनैनि समाव दुखुनांथाव आरो मोजां फिथाइ थायासै होननानै बुंनांगोन। गासै बर' रायजो राजाफोराबो हास्थायदोंमोन लुबैदोंमोन BPF आरो UPPLआ खौसेथि जानांगौ होनना। नाथाय मोन्नैबो पार्टीनि गेजेराव गाहाय दैदेनगिरिफ्रा खौसेथि जानायनि लामायाव फैयासै। थांनाय गोलाव समनिफ्राय बर'नि मोन 16 माहारियारि आफादा UPPL आरो BPF खौसे खालामनांगौनि थाखाय नाजाबोबाय थादोंमोन, खामानि मावबोबाय थादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा होननानै मख'नांगोन UPPL आरो BPF खौसे खालामनो थाखाय हाबा मावनाया दिनै फेलें जानानै फैबाय। मख'नो गोनांदि मैया हावलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों गासै बाथ्राखौ बुंदोंदि बर' माहारिनि गासै रायजो राजाफ्रा जोबोद गोसो गुदुङै नेनानै थाबाय थानाय बर' माहारिनि खौसेथि आरो BTRनि आन्चलिक राजखान्थियारि दोलो UPPL आरो BPFनो दैथायहरनाय लाइजाम आरो सावरायलायनायनि नाजानायखौ जोबोद दुखुनांथावै दिनै माहारियारि आफादफोरा थांखि लानांगौ जायो। मख'नो गोनांदि मैया हावलिनि बड'लेण्ड आलासि नब्लाङाव बर' माहारिनि खौसेथि आरो गोरोबलायनायनि सायाव बिथा खालामनानै मोन 16 माहारियारि आफादनि थामथि खेबनि थाखाय बेंखन सावरायमेला जालांदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, XBLT वेलफेयार कपारेटिभ ससाइटि, XNDB वेलफेयार एस'सिएशन, दुलाराय बर' हारिमु आफादफोरा जथायै सावरायमेल लादोंमोन, जेराव BPF आरो UPPL खौसेथि जानांगौनि थाखाय। नाथाय BPF आरो UPPL खौसेथि जानांगौनि सावरायनाया मैयानो जोबथा जायो, जेराव BPF राजखान्थि हान्जानिफ्राय जेबो रेसपन्स मोनैनि थाखाय खौसेथिनि सावरायनायखौ एबसु आरो मोन 16 माहारियारि आफादा दोनथ'बाय होनना बुङो दिपेन बर' बिथाङा। नैथि खौराङाव दङ रायजोआव दासान्दि आयेन बेरेखा देहा फालांगिरिफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोदोंब्लाबो खायसे लाइमोन आइजोफ्रा बेनिफ्राय गोजान जानानै थायाखै। बेबायदिनो बरपेटा रड नोगोराव आइजो देहा फालांगिरि सोमजिनायनि अजद, जेराव 3 सिख्लाखौ फालांगिरि खालामनायनि सन्देहआव एरेस्ट खालामबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बरपेटा रडनि कलहबाङायाव भारा थाग्रा न'आव सिख्लाफोरनि लेथ्रा खामानि मावनाय जाथायफोरा सोराङाव फैदों। समबारनि हराव जायगानि सुबुंफोरनि अजदनि सायाव बिथा खालामनानै बरपेटा रड पुलिसआ सेबनानै गंसे बिल्डिंनिफ्राय 3 सिख्लाखौ खायो। सिख्लाफोरा देहा फालांगिजों लोब्बा थानायनि सन्देहआव एरेस्ट खालामजायो। गुबुन फारसेथिं पुलिसआ नायबिजिरनायनि सिगां गंसे साखा खबब्रै गारियाव गाखोनानै सानैसो सेंग्राया खारखोमा लांनायनि अजद होदों रायजो राजाफोरा। बरपेटा रडनि गंनैसो इउनिसेक्स पार्लारजों लोगोसे नोगोरनि खायसे हटेल आरो दाबाफोराव उदाङै सोलियो होन्नाबो बुङो ओनसोलनि थागिबि रायजोफोरा। थामथि खौराङाव दङ रायजोआव गोबां समावनो गावनि नखरनि सुबुंफोरखौ खास्रि बिस्रि हाथियारजों गाग्लोबनानै बुथारनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थादों। मख'नो गोनांदि फिसाया गावनि बिसिखौ खास्रि बिस्रि अनागारि खालामनानै बुथारनाय जाथायफोरखौ गुबुन रायजो जेरै मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखन्ड, मुम्बाइ बायदियावसो खोनायोमोन। नाथाय जोंनि आसाम एबा BTRआवनो जागासिनो दं आरो बेनि गेजेरावबो जोंनि बर' माहारिनि गेजेरावनो जागासिनो थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो फिन आरोबाव गावनि फिसायानो गावनि आंगो बिसिखौ उन्दुबाय थानाय समाव गोदोनाखौ हानानै गाग्लोबनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया बहा जादों बेखौ गुबै बाथ्रा मोनथिनो मोननाय जायाखैब्लाबो मख'नाय जायाखैब्लाबो बे जाथाया बर' समाजावनो जादों आरो गोबां सुबुंफोरखौ बे जाथाया गिखांनाय आरो समखिखांनाय थासारि खालामदों। BTRनि EM दावबायसा बर'खौ UPPLनि मावथिफोरा गोजोननाय मोनाखै। EM दावबायसा बर'खौ फैगौ BTC बिसायख'थियाव बिजाथि नांला होननानै खुद्रिसारदों रायजो राजाफोरा। थारैनो मा जामारदों EM दावबायसा बर'नि ओनसोलाव? 32 नं बेरगाव बियाबाव UPPL दोलो आरो रायजो राजाफ्रा मानो दावबायसा बर'खौ फैगौ BTC बिसायख'थियाव बिजाथि लुबैयाखै? थार बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला रायजो राजाफोरा EM दावबायसा बर'नि दैदेननाय खामानि मावनायनि फारसे मोजां मोनाखै होनना फोरमायथिदों। जायनि थाखाय गोबां सुबुंफोरा ओंखारबोनानै बिथांखौ बिजाथि नांलिया होनना दिनैनि दिनाव बुंदों। बेरगाव बियाबाव UPPL दोलोआ खावनै जादों।
मख'नो गोनांदि बेरगाव जिल्ला UPPLनि 32 नं बेरगाव बियाबाव दावबायसा बर'खौ फैगौ BTC बिसायख'थियाव बिजाथि नांला होननानै खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। बे समाव बियाबनि UPPLनि बिबानगिरि आरो मददगिरि रायजो राजाफ्रा गोख्रोङै थांनाय सानखालि खुद्रिसारदों, जेराव फैगौ BTC बिसायख'थियाव दावबायसा बर'नि जायगायाव गोदान बिजाथि लाबोनो खावलायदों प्रमद बर' बिथांनिसिम रायजो राजाफोरा। नाथाय गोदान बिजाथि थिसना उननि समासो फोरमायसिगोन। थांनाय सानाव चिरां जिल्लानि बिजनीआव BPF दोलोनि बोर सास्रिनाय हान्जा सुरनाय हाबाफारि जालाङो। बिजनी BDC गेलेग्रा फोथाराव रोजा रोजा BPFनि मददगिरिफोरनि बाहागो लानायाव मैखोमै जाफुंसारदों हान्जा सुरनाय हाबाफारिया। चिरां जिल्लानि 19 नं सुबाइजार बियाब, 38 नं मानास सेरफां बियाब आरो 19 नं थुरिबारि बियाबनि BPF दोलोनि मददगिरिफोरनि बाहागो लानायाव बानजायनाय जादोंमोन। बोर सारस्रिनाय रेलियाव हाग्रामा महिलारिया गोबां बाथ्रा बुंथिया आरो फैगौ BTC बिसायख'थियाव जोंनि BPF पार्टी एबा दोलोआनो बांसिनै मेजरिटी एबा सीट लानानै देरहानानै सोरखाराव फैफिनगोन होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मैया जम्मु काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लानि मोनसे गोथौ गामियाव जोमै गावनायनि जाहोनाव 7 सुबुंफोरा जिउ खोमानांदों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिमोनदों। सनिबार आरो रबिबारनि मोनायाव गोबां थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनाव राजबाग आरो जंगलतार जटघाट ओनसोलाव मोननै गुबुन गुबुन जाथायफोर जादोंमोन। रिपर्टनि बादिब्ला जटघाटआव जोमै गावनायनि जाहोनाव 7 सुबुंनि जिउ खहा जायो। गुबुन फारसेथिं जंगलतार ओनसोलनि अखानि जाहोनाव हा गिसिखानायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो। पुलिस आरो SDRFनि मोनसे जथाय रैखाथि हान्जाया रैखाथि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जाथाय जायगायाव सहैदोंमोन। गुबुन फारसेथिं सुलुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दासिम 4 गोथै सहखौ बोखांनो हानाय जादों। फारसेथिं गुबुन 6 सुबुंफोरखौ जोखोम जानाय थासारियाव रैखा खालामनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होनना मख'दों। बे जाथाया बृहस्पतिबारखालि किश्तवाड़ जिल्लानि पद्दर ओनसोलाव जोमै गावनायनि जाहोनाव खमैबो 65 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि सानथामनि उनावनो जादोंमोन। बेराफारसेथिं जोमै गावनायनि उनाव राजबाग आरो कुतुवानि हायेनफोराव दैया बोहैलांदोंमोन आरो जायनि जाहोनाव लामाफोर आरो बायलेनफोरा लोमसावदोंमोन। बेनि अनगायैबो दैबानानि जाहोनाव गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदों आरो गोबां बिल्डिंफोर, मुवा बेसादफोरा, गारिफोरा खहा जादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। नसुंसेयारि रायजो मेघालयआव रबिबारखालि गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। मोनसे आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामना सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि पुलिस आरो एन्टि नारकटिक्स टास्क फर्सआ मोननै गुबुन गुबुन अपारेशन खालामनायाव आयेन बेरेखा हेर'इनखौ जब्द खालामो। सानजा जयन्तिया हिल्स पुलिस आरो एन्टि नारकटिक्स फर्सआ उमकियां ओनसोलाव मोनसे जथाय अपारेशन खालामदोंमोन आरो गंसे मारुति गारियाव हेर'इनजों बुंफबनाय गं 80 बाक्सुफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन आरो बाक्सुनिफ्राय गासै 961.33 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनाय जादोंमोन, जाय जब्द खालामजानाय हेर'इननि बेसेना गासै 4 कौटिसो जागोन होनना सन्देह खालामनाय जादों। हेर'इनखौ उमकियांआव जब्द खालामनाय जादोंमोन, जेराव बेखौ नसुंसेनि रायजो मणिपुरनि सुरासाननिफ्राय शिलंसिम लानानै थांनाय जादोंमोन। बेराफारसेथिं हेर'इन जगायनाय जाथायजों लोब्बा थानाय पुलिसआ मणिपुरनिफ्राय 3 आइजोफोरखौ खादों। हमजानाय आइजोफोरनि मणिपुरनि टेंनौफाल जिल्लानि कन्जामाव थाग्रा केमनय, डिमकटिं आरो गेटिंनि। बेनि अनगायैबो मोनसे नैथि ड्राग्स बेरेखा अपारेशनाव इस्ट जयन्तिया हिल्स पुलिस आरो एन्टि नारकटिक्स टास्क फर्सआनो केलरहिट ओनसोलनि बिन्दिहाटी गामियाव नागिरनायनि समाव सिलचरनिफ्राय शिलंसिम थांनाय गंसे सुपार बासनिफ्राय हेर'इनजों बुंफबनाय मोन 9 बाक्सुफोरखौ जब्द खालामनो हाबावो। रुंसारि सुनिता दैमारिनि नखरनो CM प्रमद बर'आ 1 लाख रां अनसुंथाइ दैथायहरदों। मैया एबा थांनाय हराव बारलांनाय गिख्रंथाव बारहुंखाया गहपुर हालामनि राङाजान गामिनि सुनिता दैमारिनि जिउआ न'आव दंफां बायसिनजानायनि जाहोनाव जोबलांदोंमोन एबा जिउआ गोमादोंमोन। बेजोंनो उन्दुनानै थाफानाय फिसाज्ला असुत्य बसुमतारिया इसोरनि अननायाव बासिदोंमोन। खौरां मोननाय लोगो लोगोनो BTRनि CM प्रमद बर'आ जाथायनि सायाव सुलुं लाहरो आरो दुखुथिया नखरनो 1 लाख रां आरो उन्दै गथ'नो फाहामथाय होनो 20,000 रां अनसुंथाइ हरो। बे अनसुंथाइ हरनायखौ गहपुर जिल्ला UPPLनि आफादगिरि निजोम बसुमतारि, लोगो आफादगिरि जयति दैमारि, लक्षीराम बसुमतारि आरो आइजो गांखं आफादगिरि निजोरा बसुमतारि, लोगो आफादगिरि जिनु दैमारि आरो हालामनि माखासे दैदेनगिरिफ्रा रुंसारि सुनिता दैमारिनि नखरनो गथायो।
हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रबिबाराव फोसावदोंमोन दि मिरु सोरखारा रायजोफोरनि गेजेराव फैगौ जोलैनि GST फोसाबनायनि ड्राफ्टखौ फोसावगासिनो दं। गाहाय मन्थ्रिया दिवालीनि सिगां बे थांखिखौ मावफुंनो थाखाय गासैबो रायजोफोरनिफ्राय हेफाजाब होनो खावलायनानै बुंदों। जोंनि थाखाय फोसाबनाया मोजां खुंथायनि जागायजेन्नाय, जायनि थाखाय जों सोलिबाय थानाय जौगानायाव बांसिन गोसो होयो। खाथिनि इयुनाव जों जिउ आरो फालांगियारि हाबाफारिफोरखौ गोरलै आरो बांसिन सुबिदा गोनां खालामनायनि थांखिजों फोसाबनायफोरखौ मावफुंनो थियारि। गाहाय मन्थ्रिया एक्सप्रेसवेनि जगायनायखौ फालिनाय मोनसे हाबाफारियाव बुंदोंमोन। बे GST फोसाबनाया गोरिब, गेजेर थाखो, फिसा आरो गेदेर फालांगिरिफोरखौ समानै मुलाम्फा होगोन आरो दिवालीयाव बे GST फोसाबनाया रायजो-राजानि थाखाय मोननै मुलाम्फा लाबोगोन। बिसोरनि फालिथायखौ बांहोगोन। मदिया बेखौबो बुंदोंमोन दि मख'जाथाव दि मदिया 15 आगस्तखालि गावनि उदांस्रि साननि बिबुंथिनि समाव लाल किल्लानि प्राचीरनिफ्राय GST आयेन फोसाबनायनि थांखिखौ फोसावदोंमोन। मिरु सोरखारा मिजिंथिदों दिवालीनि सिगां गासैबो रायजोफोरा बे हाबाफारिखौ गनायगोन। बिश्वनाथ जिल्ला खुंथाया रबिबारनि फुंनिफ्राय बिश्वनाथनि ननकेजापुरी गामियाव एबेक्सन खालामनाय हाबाफारि लादों। बे एबेक्सन खालामनाय हाबाफारिखौ मोनब्रै खोन्दोआव बोखावनाय जादों। 2 उफ्रा कमिशनार, 6 मेजिस्ट्रेटफोरा बे अपारेशनखौ खालामदों। होखारनाय अपारेशननि थाखाय गासै गं 25 JCB, गं 10 ट्रेक्टर आरो गोबां रेजें गारिफोरजों लोगोसे 1000निबो बांसिन पुलिस मिलिटारिफोरा बाहागो लादों। मख'जाथाव दि सिगांनिफ्रायनो 309 आयेन बेरेखायै थाग्रा न'फोरखौ आवग्रिजानाय 175 बिगासो हाखौ लांदां खालामनाय जाबाय, जेराव दखल खालामग्राफोरा गावसोरनि न'फोरखौ सिमफायनानै लादोंमोन आरो गावसोरनि मुवा बेसादफोरखौ रैखाथि गोनां जायगायावबो लानानै थांदोंमन होनना सुलुङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिश्वनाथ जिल्ला कमिशनारनि बिथोन बादियै 186 मायथाइनि आसाम हा आरो खाजोना रेगुलेसननि सिङाव बिथोन बादियै बे हाबाफारिखौ मावदों होनना फोरमायदों। BTCआव दासान्दि मोनफ्रोमबो दोलोनि गोख्रों फोसावदिंनाय सोलिगासिनो थादों। बेबादिनो BJP राजखान्थि दोलोआ मिशन BTR फोसावना गोख्रों राजखान्थि फोसावदिंफोरा सोलिगासिनो, नाथाय बे समाव BJP राजखान्थि हान्जानि राजखान्थि फोसावदिंनायफोराव माखासे बर' हारिनि सिनायथि दामग्रा आगजुफोरखौ बाहायनाया साननो गोनां जानानै फैदों। मख'नो गोनांदि गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय BJP राजखान्थि हान्जाया बड'फानि मुसुखा आरो बर' हारिनि आंगो दामग्रा खाम सिफुं बायदिखौ लानानै बिसायख'थि फोसावदिं जौसाङाव बाहायनाया बेसे गनायजाथाव, जेराव साननो गोनां जानानै फैदों। गिबियाव नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। सोंथि नुजादों दि थारैनो BJP राजखान्थि दोलोआ बर' हारिखौ राजखान्थिनि मुङाव बाहायगासिनो दं नामा? बर'नि बिफा बड'फा आरो GI/टेग मोननो हानाय बर' हारिनि दामग्रा आगजुफोरखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बाहायनाया बेसेबां गनायजाथावना? बर' हारिनि दामग्रा आगजु खाम सिफुं बायदिखौ BJP राजखान्थि हान्जाया बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनायाव बाहायनायखौ नुनो मोनगासिनो दं, जायनि गेजेरजों बर' हारिया BJP राजखान्थि हान्जाखौ बरायना लानायनि फोरमान होनो नाजानायनि नुथाय। गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि जथुम मेलफोराव बर'नि आंगो दामग्रा आगजुफोरखौ बाहायनायखौ जों नुनो मोननाय जायो, नाथाय राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारि जेराव BPF आरो UPPLखौ दिनैसिम बिसायख'थि फोसावदिंनाय मेलफोराव बाहायनायखौ नुनो मोननाय जायाखै। नाथाय BJP राजखान्थि हान्जाया माब्लाबा आर'नाइयाव राजखान्थि सिम्बल लागायनाय, माब्लाबा बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ राजखान्थि जौसाङाव बाहायनाय नुनो मोनगासिनो दं, जायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि हारिमुखौ राजखान्थियारि महर होनो नाजानाय होननानै मख'नांगोन। बेनि गेजेरजों बर' हारिया BJP जाजोब्बाय, जायनि थाखाय हारिनि सिनायथिजों बरायना लाबाय होनना बुंनाय जादों। खाम सिफुं जथा सेरजाखौ बयहाबो बाहायनो हानाय मोन्थाय दं, नाथाय राजखान्थियारि फोथाराव नङा। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा गोबां समफोरावनो रायजो राजाफोरनि बाख्नायजाथाव खामानि मावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। बेबायदिनो अदालगुरि जिल्लानि रौतायाव सा 25 फिसा फिसा फालांगियारि मावग्राफोरनो BTC सोरखारनि दैदेननायाव मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगियारिया सुबिदा बादियै साइकेल राननानै होदों। साइकेल राननाय हाबाफारियाव EM डक्टर निलुत सरगियारिया बाहागो लानानै EM राकेश ब्रह्मखौ साबायखर जासिदों। बिथां निलुत सरगियारिया ओरैबायदि बुंदों दि थांनाय गोलाव बोसोर 17 बोसोराव BPF सोरखारा जायखिजाया बिथांखिनि गेजेरजों सुबुंफोरनो मुलाम्फा होनायाव फेलें जादों होनना बुंथिदों निलुत सरगियारिया।
नाथाय प्रमद बर'नि सोरखार फैनाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरनो गोबां मुलाम्फाफोरखौ होदों आरो होनो नाजाबोदों आरो गोदोनिफ्रायनो गोबां खस्थ'जों भुगिनांबोनाय न'खराव साइकेल गैजायै थाबायनानै फालांगिरि खालामग्राफोरा दिनैनि समाव रेहाय मोनदों। बे बाथ्राखौ बुङो डक्टर नीलुत सरगियारिया। जोबथा जोलुर बादायलायनायाव बिसमुरि दख'रा एबसुआ रामफल बिल दख'रा एबसुखौ फेजेननानै देरहासार जानो हाबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों एबसुआ बोहैथि दाननि 3 आगस्ट खालारनिफ्राय 17 आगस्ट खालारसिम क'क्राझार जिल्ला परबतजरा हालामनि सिङाव थानाय चैलेन्द्रनाथ ब्रह्म स्टेडियामाव 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादोंमोन। मैया बे जोलुर बादायलायनाया जोबथा बादायलायनाय जायो। बे जोबथा जोलुर बादायलायनायाव मैया बिसमुरि दख'रा एबसु आरो रामफल बिर दख'रा एबसुनि गेजेराव जायो। मोन्नैबो हानजाया नारा-नाथा जुजिलायनायनि गेजेरजों ड्र जायो आरो जोबथायाव ट्राइब्रेकारनि गेजेरजों बिसमुरि दख'रा एबसुआ रामफल बिर दख'रा एबसुखौ फेजेननानै देरहासार जायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।